Hello friends, फरायबाय चेनेल अफ इन कनसेप्टआव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव दा लोगोफोर गोबांथार कमेन्ट्स फैदों जे CSB बायबाय एबा स्पेबाय एबा डिसमिस जाबाय VCDC आरो TCLC कैंसिल जाबाय बेनि सायाव जों सावरायगोन दा माखासे कैंसिल जाबाय बबे कैंसिल जाखो बेखौ नोंथांमोना लाइभ प्रुफ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मोनथियो आरो जाय नोंथांमोना गोबां साख्रिनि थाखाय नाजागासिनो दङ दा फार्स्टआवनो गोसो बायनाङा डिमोटिवेट दाजा नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स फैगासिनो दङ मैया आसाम पुलिस कनस्टेबल होबाय गोबां जोंनि बर' लाइमोनफोरा साख्रि मोनलांबाय सिगांनिफ्रायनो नाजाबाय थानाय गोबांथार साख्रि मोनबाय AVUB कनस्टेबल एरियायाव मोनबाय आरो लोगोसे दिनै आसाम हेल्थ डिपार्टमेन्टनि होनो गोनांमोन नाथाय दासिम अफिशियेल नटिस होआखै आरो लोगोसे पेपारावबो होनाय जाथ'वाखै बेनो जाबाय रिजाल्टखौ नाथाय सिमा बुंदों दिनै मोनगोनखौ दा मा जायो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोनफिनगोन दा जोङो BTC ग्रेड 3 ग्रेड 4 VCDC फरायसानि सायाव जों सावरायगोन दा मा कन्डिसन जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन दायो जों फैबाय CSB पर्टेलाव दासिमबो CSB आव दङ नोंथांमोना अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबादि मोनगोन आरो CSB नि टार्म्सआ बडिया 5 इयार्स थायो होननानै जों गोबां खोनादों आरो थायो जानांगौ ओमफ्राय दायो CSB आ भेलिडिटिया दासिमबो दङ बे रोखा बेखौ जों मिथिदों आरो बेनिफ्राय नोंथांमोननि गोबांथार गोसोआव डिमोटिवेट जादों जे CSB बायबाय नोंथांमोननि गोसोआव गोबां सोमजिदों CSB बायबाय आरो सोर सिलेक्शन खालामगोन नेक्स्टआव दा बिनि सायाव माने गोबां गिनाय सोमजिगासिनो दङ दा बबे कमिटिया माने डिसमिस जाखो बा उइथड्र खालामखां बेखौ नोंथांमोना लाइभ प्रुफ दिन्थिगोन जेराव VCDC नि गोबां गोसारदों VCDC सेक्रेटारियाबो कैंसिल जाबाय नामा एबा VCDC आ कैंसिल जाबाय आरो लोगोसे TCLC जेनिखि नोंथांमोननि बेबो कैंसिल जाबाय नामा बेनि सायाव जोङो नटिसखौ नायनोसै प्लास CSB आ बायबाय नामा अफिशियेल नटिस जों बेखौबो दायो नायनोसै दा बे जाबाय अफिशियेल नटिस 10 अक्ट'बराव बेखौहाय BTC सेक्रेटारिनिफ्राय पाब्लिश खालामबाय बेनो जाबाय माखासे गोबां माने उइथड्र खालामबाय बेनो जाबाय VCDC अके स' VCDC खौ डिसमिस खालामबाय एबा उइथड्र खालामबाय नाथाय मानो खालामदों बेखौबो फोरमायगासिनो दङ मानो खालामो आरो लोगोसे TCLCC होननाय दङ नोंथांमोना फुल फर्मखौ नायबानो जाबाय भाइभा टेस्टआव एकदम सोंखायो VCDC बेनिफ्राय TCLCC खौबो सोंनाय जायो दा ओरैबायदि जायो आं गुवारै फोरमायसै दायो अके दा फार्स्टआव आं रोखा खालामगोन CSB अके CSB आ दासिमबो दङ CSB आ बायाखै CSB खौ डिसमिस खालामाखै गोबांथार माने नारखोस्रि आरो नारखोबुदांमोननि चेनेलाव नुदों जानांगौ नोंथांमोना CSB बायबाय होननानै थ' बिथांमोन नारखोस्रि आरो नारखोबुदांमोना बुंनो हागौ बाट अफिशियेल हिसाबै दासिम CSB आ नटिस फैयाखै जे CSB खौ उइथड्र खालामबाय होननानै अके आरो बेखौ उइथड्र खालामबा गोबां बेले बेजे जानायखौ जों नुनो मोनगोन नेक्स्ट लेभेलाव दा CSB आ दासिमबो सेफआव दङ बेखौ रोखा खालामबाय देन मोननै थांबाय बेनो जाबाय VCDC आरो TCLC नाथाय कन्फ्यूज जागोन VCDC खौ सिफायनाय लोगो लोगो साख्रि थांबाय नामा बे नङा साख्रिजों नैबे VCDC जों माने गोरोबा अके दा जोंनि गभर्नमेन्टनि आन्डाराव मोनसे ग्राउन्ड लेभेलाव मोनसे कमिटि थायो बेनो जाबाय VCDC जेराव चेयारमेन थायो बेनिफ्राय हमना ला भाइस चेयारमेन थायो बेनिफ्राय प्रेसिडेन्ट थायो पार्टी वर्कार्सफोर थायो आरो मेम्बार्सफोर थायो आरो माने ग्राउन्ड लेभेलाव एबा ग्रासरुट लेभेलाव एबा गामि ओनसोलाव बेहाय मोनसे कमिटि दानानै होनाय जायो जायनि जाउनाव दायो VCDC सेक्रेटारिबो साख्रि होनाय जाबाय नालाय बेयाव नांगौ जायो दा अफिशियेल लेभेलखौ आं बुंथ'ला बाट बे जाबाय मोनसे पलिटिकेल लाइननि मोनसे पार्टी हिसाबै माने कमिटि हिसाबै दायो बडि दायो आरो जेराव गामि लेभेलाव VCDC थाबाय बेनिफ्राय टाउन लेभेलाव थाबाय नैबे TCLC आ थाबाय आरो अके थ' बेखौसो माने बिथांमोननि टार्म्सआबो 5 इयार्स थायो अके माने आं खोन्थाखादोंना 5 इयार्स बिथांमोनाबो थायो दा बिथांमोननि बडिया थांनाय बार गभर्नमेन्टनि UPPL गभर्नमेन्टआव दानाय नालाय आरो एबार सरकारा चेन्ज जानानै BPF जाबाय नालाय बिथांमोनाबो बे सेम नामानो थागोन मात्र बडिया चेन्ज जागोन आरो मात्र सिगांनि बडिया डिसमिस जाबाय एबा उइथड्र खालामबाय खोनादों नोंथांमोना TCLC चेयारमेना दं होननानै एबा VCDC चेयारमेन दं होननानै बिथांमोनखौ माने उइथड्र खालामबाय माने बिथांमोननि टार्म्सआ बिथांमोननि बिबाना जोब्बाय दायो गोदान बिबान दासिगोन आरो बे गोदान बिबानखौ सोर मोनगोन BPF निफ्राय मोनगोन बेवहाय चेयारमेना मोनसिगोनलाय आरो अके माने बिथांमोननिफ्राय दानाय जासिगोन दा बिथांमोना बेखौ थाबैनो दासिगोन दा दासिमबो EMफोरखौ दाथ'वाखै नालाय एबा बिबानखौ मोनजोबथ'वाखै बेखायनो EMनि हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोसो नैबे TCLC VCDC गोदान बडि दागोन ग्राउन्ड लेभेलाव पार्टी लेभेलनिफ्राय थ' बेखौ नोंथांमोना दायो एकदम क्लियार जाबाय जानांगौ दा टेनसन गैया CSB आ दङ गोबांथार माने भाइरेल जायो ससियेल मिडियायाव गोबांथार खोथा ओंखारो टेनसन गैया नोंथांमोननि BTC साख्रिया रिस्टार्ट जानो थांगासिनो दङ रिप्रसेस जानो थांगासिनो दङ नाथाय मोनसे बाथ्रा
27 अक्ट'बराव BCDC सेक्रेटारिखौ हाइकर्टनि हियारिं दं होननाय खोनादों आं बेसेबां माने क्लियार नङा दा कमेन्ट्स खालामबानो जाबाय लोगोसे फरेस्टनिखौ सर्सआव मोननाय बायदिब्ला जेनाखि साख्रि मावदों बिथांमोना खोन्थानाय बायदिब्ला NPSनि खामानि जागासिनो दं होनना बुंदों बेखौबो कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा बेल' आरो डिमटिभेट दाजा गासैबो माने रिप्रसेस जानाय चान्सआव थांगासिनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआ आरो सबसे फार्स्ट प्रायरिटि होनोबा नोंथांमोननि हमना ला बे ग्रेड 3 ग्रेड 4 थाखाबाय नालाय दा बेनिफ्राय सबसे फार्स्ट जोंनियाव नांगौआ जाहैबाय टेट थ' टेटनि रिजाल्टखौ नांथारगौ टेट माने जोंहा फोरोंगिरि गोबां प्रब्लेम जागासिनो ग्राउन्ड लेभेलाव बे टेटआव सबसे फार्स्ट रिजाल्टआ फैनांगौ एन्ड बेनि उनावहाय जिनिखि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआ फैनांगौ दा बेनो बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय लेटेस्ट आपडेट